जाहैबाय AS 308649 बे गारिया उनाव थानाया आरो सिगाङाव थानाया AS 01 EY 1922 बे गारि गंसेयावहाय जोंनि आर्मि चिफ बिथांखौ लानानै फैगासिनो दं गुवाहाटि फारसे उदालगुरिनिफ्राय। नै दा बे लामाजों लांसिगोन। नैबे बोलेर' गंसेया नै गंसे बे आरो गंसे फैबावगासिनो। नैबे गंसेया जोंबो उन फल' खालामगासिनो दङ बे बोलेर' गंनैखौ। एक्जेक्टलि बहा लांमारगोन पुलिसा जोंनो इनफरमेसनखौ होआखै, नाथाय जों बेलेग सर्सनिफ्राय मिथिनो मोन्दों जे सेन्ट्रेल जेलाव लांगासिनो दं होननानै। जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट जेलनिफ्राय फल' खालामबोगासिनो दं। जाहैबाय AS 308649 बे गारिया उनाव थानाया आरो सिगाङाव थानाया AS 01 EY 1922 बे गारि गंसेयावहाय जोंनि आर्मि चिफ बिथांखौ लानानै फैगासिनो दं गुवाहाटि फारसे उदालगुरिनिफ्राय। नै दा बे लामाजों लांसिगोन। नैबे बोलेर' गंसेया नै गंसे बे आरो गंसे फैबावगासिनो। नैबे गंसेया जोंबो उन फल' खालामगासिनो दङ बे बोलेर' गंनैखौ। एक्जेक्टलि बहा लांमारगोन पुलिसा जोंनो इनफरमेसनखौ होआखै, नाथाय जों बेलेग सर्सनिफ्राय मिथिनो मोन्दों जे सेन्ट्रेल जेलाव लांगासिनो दं होननानै। जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट जेलनिफ्राय फल' खालामबोगासिनो दं। जाहैबाय AS 308649 बे गारिया उनाव थानाया आरो सिगाङाव थानाया AS 01 EY 1922 बे गारि गंसेयावहाय जोंनि आर्मि चिफ बिथांखौ लानानै फैगासिनो दं गुवाहाटि फारसे उदालगुरिनिफ्राय। नै दा बे लामाजों लांसिगोन। नैबे बोलेर' गंसेया नै गंसे बे आरो गंसे फैबावगासिनो। नैबे गंसेया जोंबो उन फल' खालामगासिनो दङ बे बोलेर' गंनैखौ। एक्जेक्टलि बहा लांमारगोन पुलिसा जोंनो इनफरमेसनखौ होआखै, नाथाय जों बेलेग सर्सनिफ्राय मिथिनो मोन्दों जे सेन्ट्रेल जेलाव लांगासिनो दं होननानै। जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट जेलनिफ्राय फल' खालामबोगासिनो दं। आं जिउनि